गिबियावनो जोंनि बर' समाजारि मिडिया निउस नायगिरि बिथांमोननिसिम बेलासिनि गाहाम हामलायनाय जोंनि फरायसा आफाद बनसु बर' माहारि फरायसा आफादनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। दाख्लि 24 मे खालि जोंनि प्रेसिडेन्ट मिस्टार बनजित मन्दिर बसुमतारी बिथांखौ इलिगेल भाबै बेसलेस भाबै बुंनायनि सायाव जोङो खेंफोरथि होदोंमोन। दा बेयावहाय बिथाङा सन्जय बर' बिथाङा ओरैबायदि बुंदों बियो गावखौनो जोबोद गियानि गोरों साननानै लानानै फंनैसो बाथ्रा बुंदों। दा बिनि सायावनो आं बुंनो सानदों पलाइटलि बिथाङा 2022 फेब्रुवारियाव जेब्ला बनसुआ जन्म जादोंमोन अब्ला बे बिथाङा बबे जायगायाव दंमोन, बबे दन्दराव थाखोमोन। सन्जय बर' बिथाङा जुदि 2022 7 फेब्रुवारियाव जेब्ला बनसुआ जन्म जादोंमोन गावखौनो बिथाङा फाउन्डार होनना बुंना लादोंमोन, अब्ला बै समाव बिथाङा सोरनि एजेन्ट जानानै खामानि मावामोन आरो जोङो मानो नुवाखैमोन बिथांखौ? जेब्ला जोङो 22आव जन्म जादोंमोन बेयावहाय बुलायलायनाय जादोंमोन एबसुजों। बिथाङा बे समाव बबेयाव दंमोन? बै समावहाय जोंखौ सापर्ट होगिरिफोरनि बिथांखौ नामफोरखौ मिथिना मोनथिया बेखौ बुजिनानै लानाया एसे मोजां बिथाङा। मानो होनना बुङोब्ला नोङो दिनैसो बनसुआव फैनानै बनसुनि फाउन्डारनि नाम लानो एसे लाजिनांगौ बिथाङा। मानो होनना बुङोब्ला जाय जोङो खस्थ' खालामनानै फैदों, जोङो बै समाव 2022निफ्रायनो जन्म जानानै जोङो एभ्रि इयार दिल्लीयाव थांदों दर नायहैनो। बिथाङा बेयाव फंसेबो खेबसेबो नुजायाखै आरो जोंखौबो बियो बिथाङा मोजाङै सिनायाबो आरो जोंनि नामखौबो टाइटेलखौबो जेबो मिथिया बुजिया, ओरैनो बेसलेस खोथा सावरायलाबायदों। मालायनि बुंनायखौ हयथ' खोनानानै सावरायनायसो जों बेखौ हमनो हादों। आरो फंसे खोथा बुंदों बिथाङा जे जोंखौ खाख्रबनानै बुनायनि खोथा। मोनसे फरायसा आफादनि खुगानिफ्राय बे रावा गथाव बा बुंथाव नङा। मानो होनना बुङोब्ला जोङो दानि इयुन जेनेरेसनखौ उन्दै गथ'फोर माबा मोनसे दावराव दावसि जादोंबा बा नांलायदों खमलायदों बुलायदोंबा जोङो बेफोरखौ नायनानै जोङो समाधान खालामनानै मोजां गियानसो सोनो नाजानांगौ। दा बिनि बे रावखौ नुनानै आं सानो बे सासे फरायसा आफादनि मानसि जानायनि समाया आरो बे नंखायामोनबो। मानो होनना बुङोबा बिथाङा जाय एक्सपेल खालामजानाय टिमाव थांदों बै टिमनि नियम डिसिप्लिन प्रट'कलखौ बुजिग्रोना लानाया मोजां। मानो होनना बुङोब्ला जोंनि बनसु फरायसा आफादा ओरैबायदि डिसिप्लिन प्रट'कल दं, ल' दङ जोंहा। बे ल'आ जाहैबाय प्रेसिडेन्टनि उनाव भाइस प्रेसिडेन्ट साथाम थायो। भाइस प्रेसिडेन्टनि लाइन जोबनानै जेनेरेल सेक्रेटारि थायो, एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि थायो। बियो सेन्ट्रेल टिमनि जायो। इनकेस प्रेसिडेन्टआ लोमजादों साजादों बा माबा मोनसे खामानि मावनो हायाब्ला जोंना भाइस प्रेसिडेन्टआ सासे वार्किं प्रेसिडेन्ट बा आइसि हिसाबै खामानि मावगोन। इनकेस जेनेरेल सेक्रेटारिया मावनो हायाखैबा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा खामानिखौ मावगोन। दा बेयावहाय जोंहा अलरेडि बडि फर्मेसन 2025आवहाय बेंटलावहाय चिराङाव मिटिं बडि फर्मेसन जानानै जोङो जोंनि सेन्ट्रेल पर्टफलिय'खौ लाजोबनानै जोङो जोंनि आफादखौ सालायनो थाखाय मोजाङै जोङो ओंखारबोदोंमोन। नाथाय बिथाङा बुजियालासे मैया दाख्लि एक्सपेल खालामजानाय टिमावहाय हाबफानानै जोंखौ उल्थां फाल्थां खोथा राव सावरायदों। बेखौ सावरायनायनि सिगां बिथाङा सानदेरनांगौमोन, बुजिनांगौमोन। मानो होनना बुङोब्ला ब्रिटेन इस्लारि बिथाङा सासे चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसो। बियो सेन्ट्रेलाव प्रेसिडेन्ट लायोबा बेहा जोंनि सेन्ट्रेल टिमावहाय भाइस प्रेसिडेन्टनि पर्टफलिय' गाखोग्रोनांगोन, जेराव जोंनि भेलिडिटिया 2027सिम दङ। जोंहा 2027सिम भाइस प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बा बिभिन्न पर्टफलिय'आव थानाय बिथांमोना 2027सिम थागोन। बिनिफ्रायसो जोंहा बडि फर्मेसन जाफिनगोन। अब्लासो जोङो प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट जेनेरेल सेक्रेटारि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बै पर्टफलिय'खौ जोङो सोलायनो हायो बा लानो हायो। दा बे बुस्थुखौ बिथाङा बुजिना लाग्रोनांगौ। दा जोंना ब्रिटेन इस्लारि बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै जे मारैहाय सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्टनि पर्टफलिय' लाफैनो हाखो, बे बिराद गिदिर मिस्टेक। आरो बेखौ बिथांमोनहा बुजिनांगोन आरो बुजिनानै सानै हयै आफादखौ ओंखारनांगोन। हय जोङो वेलकाम खालामगोन, जोंनो फै थाफै। जोंहा बर' जाथि सिबिनायाव बड'लेण्ड डिमान्ड खालामनायाव जोंनो मानसि नांगौ, जोंनो इन्टायार बर'खौनो नांजोबगौ। जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया। बिथांमोना जाथि सिबिनो फैदों फै, नाथाय जेराव सैथो दं, जेराव जेनुइन दं बेखौ नायनानै फै। आं बेखौनो बुंनो सानदों। मानो होनोबा जाहाथे नेक्स्ट टाइम बिथाङा बिदि जाथावै राव भाषाखौ बुंनो नाङा। मानो होनोबा जोङो सासे फरायसा आफादसो, जोङो गुन्दा नङा, जोङो आर्मस लाग्रा मानसि नङा, जों कलम दैग्रा मानसिसो। कलमजोंनो सबसे देरसिन। बेजोंनो जोङो इयुन जेनेरेसनखौ फोरोंनांगौ आरो मोजां गियान सोनांगौ। बेखौनो आं बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।